हेलो एवरीवन वेलकाम बैक टू जेस बर' इउटुब चेनेल। एक्चुअली नोंथांमोनखौ आंनि बे दिनैबो गोदान भिडिअ बरायलायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदान फैदों अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दायो दंफैयो आङो सिमेन्ट सापरियाव आङो फैदों आरोना लोगोफोर। दायो बेरायनो फैदों सिमेन्ट दैमा, जिथुनाखि सिमेन्ट दैमानि बालाग्रानाव होननाय जिथुनाखि सिमेन्ट सापरिनि एलबाम बानायनाय बे जायगायाव जोङो लकेसनाव फैदों। बेखौ नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों शेयार बानायनो नागिरदों। नोंथांमोना नुखांबायबाबो जेबो नङा, भिडिअखौ इन्जय खालामबानो जाबाय आंजों लोगोसे। शुटिं बानायनाय जायगाया हरै गाहायावनो बानायदोंमोन आरोना, नै बै नुहुरनाय गाहायाव बेनो लादोंमोन आरोना शुटिंखौ। नैबे जिथुनाखि दालां दङ बेजों सिगां गारि मटर खारोमोन, बेजोंनो गारि मटर खारो, बेजोंनो साइकेल मानसि थाबायोमोन आरोना। ओमफ्राय नैबे जिथुनाखि ट्रेन खारग्रा दालां, सिमेन्ट दालां, बियो सिगां माबानि गोजामोन आरोना, दंफांनि गोजामोन। गाहायाव गारि जेने थेने ट्राक गंसेल' हाबजायोमोन आरो दा, ओमफ्राय मानसिया जेने थेने सासे एरायजायोमोन आरो दा, नां बेबो साइकेल गंसेबा मानसि सासे एरायजायोमोन आरोना। ओरैबायदि खस्थ'मोन सिगां नैबे दालाङाव। आं खनसेल' थांलाय फैलाय खालामनो मोन्दों खोमा, गोसोआव दङ आरोना थाबायनानै। ओमफ्राय गारिजोंथ' खैबार थांलाय फैलाय जादों बेखौथ' बुंनो हाला। जिखुनु थाबायनानै थांलाय फैलाय खनसे मोन्दों आरोना, थांनानै फैफिननाय बिदि मोन्दों सिगां उन्दैयाव आरोना। आं जिथुनाखि 5, 6आव फरायब्ला बे दालाङाबो दंमोन आरोखि दै। सिगां दंफांनिमोन बियो, ओमफ्राय नैथिया गोदान बानायबाय। बियो गाहायसिन आरोना, गाहायथार बियो, ओमफ्राय नै गोजौ। बे सिमेन्ट दालांनिफ्राय बोरै नुहुरो अरुणाचल हाजोखौ नोंथांमोननो देखायनि आङो। नै नायदो गाइस, बिदि नुयो आरोना नै गोजौनिफ्राय। दैमाया एसे देरदों आरोना अखा हानायनि माबाजों। नायदो नोंथांमोना भिउखौ। बावैनो गोबां मानसिफोरा फैयो, फट' साफायफैयो, रिल्स भिडिअ बानायो, एलबाम बानायो आरोना लोगोफोर। बे दालाङावहाय गोबां सिमेन्ट सापरिनि गोबां एलबाम भिडिअ दङ, नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरोना लोगोफोर। दायो दङ आङो, बे जाबाय सिमेन्ट रिभार आरोना। सिमेन्ट रिभारनि सायाव थानाय सिमेन्ट ब्रिज दङ नै बेनो आरोना लोगोफोर। बे जाबाय ट्रेन खारग्रा आरोना। ओमफ्राय ओरैजाय दङ खोलाहा दङ गारि मटर खारग्रा दङ आरोना। बिथिं गारि मटर खारग्रा दङ आरोना बिथिंजाय। ओमफ्राय नैबे जाबाय ट्रेन खारग्रा दालां आरोना। सिगां लोगोफोर बे दालाङा दंफांनिमोन आरोना, जेने थेने ट्राक गंसेल' हाबजायोमोन। बेजोंहाय गोबां खस्थ'मोन आरोना, थांलाय फैलाय गारि एरायलायनो हायामोन। बे दालाङावहाय दंफांनिमोन आरोना, गोदो बिराद खस्थ'मोन। गारि गंसे थाङोबा ओरैजाय फारथिं नेथ'लायनांगौमोन जायो आरोना सिगांहाय। दा ओमफ्राय गोदान बानायबाय आरोना, आजिखालिथ' गोबां गिदिर गिदिर दालां बानायदों फाक्कानि। बे फाक्कानि बानायबाय, ओमफ्राय नैबेहाय ट्रेन खारग्रा बानायबाय आरोखि दै। दा मोजां बानायबाय। एक्सुवेलि बै देखाग्रा एक्सुवेलि बे गारि खारग्रा दालांनिख्रुइ नैबे जों थानाय ब्रिजआ नैबे गोजौसिन आरोना, बिराद गोजौआव दङ बियो। गाहायाव नांबा एक्सुवेलि गोलैसिगोन बोरैबा गिथावथाव मोनलायो आरोना, गोसोखौ बोरैबा नांलायो, खर' नांनाय बायदि मोनलायो आरोना गाहायाव नाहरबा। गोबां गोजौआव दं आरोना नैबे दालाङाहाय। नोंथांमोना गाहायाव नाहरनो हालाया लोगोफोर, गियो आरोना। एक्सुवेलि दायो दंफैयो आङो सिमेन्ट रिभारनि सायाव थानाय ब्रिजआव दंफैयो आरोना। फैनानै एक्सुवेलि गोसोखौ स' हेपि नांदों आरोना सिमेन्ट सापरियाव फैनानै। सिमेन्ट सापरियावबो गोबां समायना समायना जायगा दं, नोंथांमोना निश्चय बेरायनो फैनो हागोन बावहाय सिमेन्ट सापरियाव आरोना लोगोफोर। आर्मि गारि फैदों हनै गाइस, नाहर लाइन बेसेबां बरिया नुदों। आर्मि गारि थांदों हनै आर्मि गारि जों बानायनाय नै बिथिंजाय आङो दङ। ओरैबायदि बरिया नांदों आंना, बार खोलो खोलो नांदों, ओरैबायदि बरिया। गाहायावथ' नाहरनो हाया लोगोफोर, ओरैबायदि गिनाय मोनो आरोना गोसोखौ। बिराद गोजौआव दङ बे दालाङा। बै मोनसेयाहाय गाहाय आरोना, बिराद गाहायाव दङ बियो। ओमफ्राय नैबे दालाङा बिराद गोजौ आरोना, नैबे ट्रेन खारग्राया। ओरैबायदि गोसोखौ गिनाय मोनो गाहायाव नाहरबाथाय आरोना, बिरलांसि मोनो आरो बे गावखौनो।
सिमेन्ट दालांनिफ्राय ओरैबायदि समायना भिउ नुहुरो अरुणाचल हाजोखौ नुहुरो आरोना लोगोफोर बे दालांनिफ्राय नै ओरैजाय सिमेन्ट दालांनिफ्राय ओरैजाय नुहुरो आरोना नै आंजों लोगोआव केमेरामेन दङ बिथाङानो आंनि मदद खालामदों आरोना लोगोफोर बिथाङा आंखौ गोबां हेफाजाब खालामदों केमेरा हमनायाव आरोना रिल्स भिडिअ बायदि बायदि बानायनायाव आंजों दङ नै बिथाङा गोबां हेन्डसाम आरोना नै हेन्डसामथार मालाय जोंफोरासो हेन्डसाम नङा आरोखि दै बिथाङा मालाय जा हेन्डसाम गुफुर साफानो आदाय फैनानै बावहाय बोरै मोनदों मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों गोसोखौ थान्दानो गोबां फटक साफायबायना जोङो बावहाय फैनानै जायगाया मोजांथार आरोना फटक बायदिसिना लानो थाखाय जों गोबां फटक साफायबाय आरोना बिराद मोजां साफा उथियो नै बिथिंजाय बावहाय थांनानै ओरैजाय अरुणाचल दङ अरुणाचल हाजो गोबां मोजां नुहुरो आरोना नै लोगोफोर जोमैजों नै सिनारिखौ जोबोद मोजां नुदों ओरैजाय ओमफ्राय गाहायाव दङ अन्थाइ मिल दङ नै बावहाय गाहायावनो नै अन्थाइ मिल दङ नै ओरैजाय फिसा फिसासो नुहुरो नै लोगोफोर बै माबाखौ ओरैजाय दङ डाम्पार दङ ओमफ्राय JCB दङ नै गोबां फिसा फिसा नुहुरो आरो ओरैबायदि गोजौ बे दालाङा नोंथांमोना गाहायाव नाहरबा गिगोनसो आरोना लोगोफोर ट्रेन फैबाय दानिया गाइस नोंथांमोननो देखायनि ट्रेन फैगासिनो दङ नै जोंना हेन्डसाम बिथाङा सिंगोलसो ना सिंगोलनो डाबल खालामनो हागोन बिथांखौ सोरबाफोर नांगौबा आरोना ट्रेन फैगासिनो दं लोगोफोर ट्रेनखौ एसे नायनानै थांसै जोङो दायो ट्रेन फैगासिनो दङ ओरैजाय सिमेन्ट सापरनिफ्राय ओरैजाय थांनाय सोनाबा थांनाय फैदों आरोना बेखौ नेनोसै ओमफ्राय थांनोसै आरोना जोङो नायनानै फैबाय आरोना नै सिमेन्ट सापरनिफ्राय नै ट्रेन फैदों नै एसे ना सारदों नै गाहायाव ट्रेन फैबाय नै बेलांबाय ट्रेन फैनाय समाव बिखा गुलुब मोनलायदोंमोन आरोना माबायदि मोनदों ट्रेन फैनाय समाव गिनाय फैदोंना फार्स्ट टाइम ना गिनाय मोनगोन आं सिगां खनसे थाखांबाय आरोना बोरैबा बिखाया गुलुब मोनलायदोंमोन आरोना खानाय सानाय बिरखारजोबलायदों मानसिया बिरफां जालायदोंमोन आरोना नैबेखिनियाव थादोंमोन आरोना एसे खाथियाव थादोंमोन आङो बिरफाहां मोनलायदों आरोना मानसिया बिखा ख्लाब मोनलायदों ओमफ्राय दिनैहाय बारा जेबो मोनासै गोसोखौ दाद खालामना थाबायना एक्सुवेलि बारा जेबो मोनासै दिनै थेंक इउ स' माच फर वाचिं गाइस दिनै भिडिअ बेखिनियानोसैमोन आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो अननानै शेयार खालामना हो आरोना लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ प्रेस खालामना ला जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअनि नटिफिकेसनखौ थाबैनो मोनहैनो हायो अननानै नोंथांमोना सापर्ट खालामलायबानो जाबाय बर'जों बर' लेंगुवेजखौथ' गुबुन हारिया नाया नालाय लोगोफोर बर' बिजों बानायनाय चेनेलखौ नोंथांमोना गासिबो बयबो साबस्क्राइब खालामना लानांगौ जाय चेनेल बर'नो नोंथांमोना नुबानो साबस्क्राइब खालामना लानांगौ आरोना लोगोफोर जों बर'जों बर' सापर्ट होलायनांगौ दावगालायनांगौ आरोना लोगोफोर जोङो बर'जों बर' गुबुन हारियाथ' जोंखौ सापर्ट खालामा बेखायनो जों बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ नोंथांमोननो बे चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान भिउ नोंथांमोननो नुथायफोरखौ देखायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आङो बे चेनेलनि गेजेरजों जा हायो नोंथांमोननो जिथुनाखि मोजां मोजां जायगाखौ एक्सप्लर खालामना देखायगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिबा लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसैमोन बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन जोंना सासेया मोनहैबाय हनै ओरैबायदि गोजौ आरोना लोगोफोर बे ब्रिजआ नैबे मोनसेनिख्रुइ आरोना नैबे गारि मटर खारग्रानिख्रुइ नैबे ब्रिजआ गोबां गोजौ आरोना नै सिगां दंफांनिमोन दै लोगोफोर बेहाय दंफांनि आं थाबायनो मोन्दों
ओरैबायदि पुरानामोन सिगां गोदोनि बायदि नुखायोमोन आरोना दंफां थानाय समाव बे दंफां बहायनाय गोजामोन जोङो थांफिनसै नै ओरैबायदि मोजां भिउ आरोना नै